जेब्ला दुखुखौ सहायनायनि हुदा जालाङो अब्ला मोदै बोहैनायाबो हारसिंनो जोबलाङो। थारैनो सोरबा आंनि जानायमोनब्ला आरो आंखौ बुंनायमोनब्ला दा गाबसै जिउ, नों गाबोब्ला आं दुखु मोनो होनना। बे आंनि मोजां मोननायखौथ' नों बुजिनो रोङासै, नाथाय आंनि गासै गोरोन्थिखौनो गोसोआव लानो रोंदों नों। नायनो बालांनाय जालांगोन नों गावखौनो गाव जेब्ला आं नों बायदि जानो सोलोंगोन। खालि आं नोंखौ गुबुननि सिगाङाव आंनि होनना फोरमाया, नाथाय आंनि नोंखौ मोननो हास्थायनाया गोसो सिङावनो अरायबो थालांसिगोन।